हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि बे रिंखां बड' ब्लग गोदान चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायनाय थाग्रोबाय। मानोना आङो बे भिडिअ'आव मोजां कमेडियान एबा एन्टारटेनमेन्ट टाइप हिसाबै लानानै फैगोन। जाय बे बिथांमोना आंनि भिडिअ'खौ नायो, बे बिथांमोना आंनि गोदान चेनेलखौ अन्नानै सापर्ट खालामलायदो आरो नोंथांमोनहा नायनानै जाहाथे साबस्क्राइब खालामना होयो, आं बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना आंखौबो गुबुनफोरबायदि सापर्ट खालामगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। आरो आं बेवहाय मोजां भिडिअ' लानानै फैबाय थागोन।